Hasuna ho मा दादानि बिसिनाव हासुना हो हासुना हो नों दाखौ नुला नोङो दिनै जायाखै जाबाय दे डाइरेक्ट गुवाहाटी ब्लकनिफ्राय दायो अरुणाचल ब्लक माने दा थांगासिनो न'आव अरुणाचलनिफ्राय ओके गाइस गाय गारि गाखोबाय र' फांना दरजा फाङाखै माहा थाङो थांसिगोन आरोखि दा एबार लागाव बेनिफ्राय गासिबो ड्राइभारखौ सिनायदों खोमादां ड्राइभार नङा गारि मालिकसो नोगोर मालिकसो जिसिबि मालिक कार मालिक काराथ' नोंथांमोना दा सिङाव जनायखाय नुवाखै कारा दामिसो माबा होनोना फप मा होनना बुङोमोनलाय मा नार होनोमोनलाय फरसुनारसो जोंना गास बेनिफ्राय गाइसफोर नोंथांमोना आंनि सा खनग्रा शुटिंनि भिडिअखौ नायाखैब्ला नायदो बै गोजौनि डिस्क माबायाव आइ बाटनाव होना होगोन आङो भिडिअखौ सा खनग्रा शुटिं खालामनो थांदोंमोन दाखालि गुवाहाटीयाव दायो डाइरेक्ट गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट अरुणाचल ब्लक थाबायनाय रेस गैया नोंसोरनि थाखायनो जाला भिडिअ खामथे नोंसोरनि थाखायनो नै बिदि आंनि सासे साबसक्राइबार सार दङ बखिगासिनो साला होनबाय जोंखौ उनाव सरायलै गासिबो सरि डाइरेक्ट गुवाहाटी ब्लकनिफ्राय दायो अरुणाचल ब्लक माने दा थांगासिनो न'आव अरुणाचलनिफ्राय नुवाखै नामा नोंलाय फाग्ला साग्ला रायनाय गालांनानै दा सचिनोबो गोदाव सोरावनो 40-50-60 बोसोर बोरायनिफ्रायबो बोरायसिन नुबाय गाइसफोर मा होननानै बुंनो बेनिफ्राय जायगाफोरखौथ' मा दिन्थिबाय थानो 102 बार खिथिखाबाय आं फालोफुं अरुणाचल रडखौ बेनिखायनो खिथिला गारि सिङाव सोर दं सोर गैया बेखौ नायना लादो बैथिं नोंथांमोन मेदाम दं बेनिफ्राय बिथिं जोंहा दङ सार दं बेनिफ्राय नै बिथिं हेड सारा दं दायो थांफिनबाय आरोखि जोङो न'आव थांबाय माने एजारा हलिनि सुटि मोननायमोन नालाय बेनिफ्राय हस्टेलाव दिनफैफिननानै दा थांबाय जायगाफोरखौ खिथिबाय थाला बैयाव मोनसे दैसा दं बेखौ एसे खिथिलांगोन र' नायलांबाय थाबानो जाबाय साला साइड हो गोदाव सोराव नङा गावबा गाव साइडआव सालाय साला साइड हो मोजाङै नंनायनि नङिनि बेखौनो लाबाय थाबायलै मानसिफ्रा गोदाव सोरावनो माबा मा नुयोथाय बेयाव गोदाव सोराव अन्थाइ बालिखौनो नायबाय थायो खोमादां हनै बेखौ 12 माइल सेन्टार होनना बुङो गाइसफोर 12 माइल सेन्टार 12 माइल सखा बर'फोरनि जायगायालाय अमा बेदर बायनोबा बेयाव थिगथार नै बेयावलाय मा मोन्दों बिसोरलाय जमालाय गोदाव सोरावनो फटक शुटिं लालायगासिनो आयै मालाय सुइटिनोबो देलै नोंसोरलाय सोर हाबावनो आरो दे जादों गाइसफोर जादों दे बोरैबा गोलैलांबा मा जानांगौ सुइटिनोबो हाय बेफोरबायदि जों बारा थेमालि खालामनाङा दे जागोन इन्जय होनना बुंदों दे जोंफोरा फेमिलि गोनां हिनजाव गथ' गथाय गोनांखाना बेफोरबायदि गैला गाइसोर सुइटिनोबो नै एकदम जारलासो न' बां गैया नालाय मानसिफोरा मा होननो आरो नोंसोरबो बेयावसो साला बय खेल जालायनानै बेयावसो फटक लालाय बबे हरना नोंसोरो साला आटा जाबायलै साबा फटक लानायानोसै जाहाथे हिनजाव लाजाथारा गाइसफोर बैसोर बायदि नुबोनाय बायदि हौवा हिनजाव स्रेङै फटक खेबजानो सानबाबो जाथारा नुदों बोराबलायबायसोदां बाराबा ओरैबायदि माने बासियो आरोखि बोरायराय नोंजोंनो सोरबा फटक लागोन होननानै बासिसायसो जायालै सुइटिनोबो नै गाइसफोर बेनिफ्राय बालिपारायाव 19 किल'मिटार तेजपुराव 41 इटानगराव 149 गुवाहाटीया 214 किल'मिटार दङ बे जायगानिफ्राय गराय आयै दिनैसो नुदोंलै आबा सना गराय दे माबा गोदाव सोराव गराय गुफुरनि हासुदै नांगौनो मा खालामनो मिसा बादो माबा जुमाय लोंसोग्राफोरा गराय गुफुरनि हासुदै लोंबाखि सोरबा हासुगायो बे माबा लोंगायो बे मिसा बादो बेनिफ्राय गाइसफोर बे मोनसे जायगाखौ ओरैबायदि मोजां नाङो ना बे जोङो एकदम टपआव दङ ना बिराद गोजौआव दङ हाजोआव बे एकदम गाहाय ओंखारलांबाय पुरा हनै मांकिफोरा बेसराफोर बिस्कुटफोर नेदोंमोन दा जुदि बिस्कुटबो लाबोनाय जायासैलै बिस्कुट दंमोन नामालै गैया नांला दे जाबाय मानसियानो मोनजाबाङा आरो बिराद बरिया जायगाया बेयो गाइसफोर नै बमला नुफेरनाय नोंसोरलाय आंखायसो देखायदों गाइसफोर बिदिनो आंनि चेनेलाव अनेक नुलांबाय थागोन साफाग्राब खालामोबा साफाग्राब खालामना हो थाबनो अनेक जायगा नुलांबाय थागोन नै दासो ओंखारदों मांकिफोरा दासो ओंखारदों दै गैयामोन ना जों थांबोला
ini masnya bicara जेबो मोनजाथाराखै दां नोंसोरलाय मानो बिदि फालाय हा टा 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 सलायनो माहाय स्पिड सलायना एकदम गागासिनो गानानै फिउ थांलायनाय खामगौलाय सयथिनोबो दा गोदाव सोरावनो बर'सोमोन ना मासोमोनथाय मिथिलालै नै बेयावलाय मा खालामनाय जादों नोंसोरलाय बेटाफोर गोदाव सोराव टार्निंफोराव बेफोराव बारा फट' शुट लाबायबाय नङा बेयावनो दङ नामा बिसोर र' राखिलाय बिसोरनो नामा बिसोरनो जानो हागौ बायदि मोनदां साला सयथिनोबो नङालै मालायखौनो राखिफ्लांनो सयथिनोबो नङा नै बारस'ला जोब्बाय जोङो दे बारस' दे जेबो नङा थां मोजाङै थां नै बान्दर माला बिमा फिसा सानैजों दुखु जादों मानसिफोरा बिसोरो साला इसेबां गिदिर गिदिर बाइक लाना हायनानै फट' शुट खालामबाय खमसे खम बान्दरफोरनो मेथाइ माहाय बांला जाहोलांबानो जायो आला गोदाव सोरावनो गावसोर आन्था है जायालाय बिसोरजों जोंबो लाबोनो बावबायब्रा बावबाय जों दिनै जों गैयाबा गैथारालै सयथिनोबो बेनिफ्राय गाइसफोर बे एरिया एसेबां गोथां मोजां माने भिउआ ओरैबायदि मोजांमोन ना दायो सोरबा एम्फौ गोनां आखायाव एम्फौ गोनां सावना होबाय सावना होनायखाय पुरा खामलाजोब्बाय बेनिफ्राय बहुद माने बान्दरनि मोख्राफोरनि फेमिलिफोरा खस्थ' मोनबाय होनना फोरमायदों बेनिफ्राय दा गोजानाव सायनांबायनो बिसोरो बेयाव माने मोख्राफोर बान्दरफोर बिराद थायोमोन नालाय जिब जुनारफोर सावना होनाय लोगो लोगोनो खारनांबा बेसेराफोर आरोबा बेसेबां एम्फौ एनला माबा माबि थैखो बुंनो नांला जों ओरै थांसै दा ओरै थांनाय जासिगोन दा ओरै साइड दानसिगोन जोङो बास हाइरडफोराव बारा सलायबाय थाजायालै मोख्रा मोख्रि जौ लोंनानै अनेक सलायो बेनिखायनो ओरै थांसै जों नुहुरनायानो जागोन बिसोरो मानसिफोरा बेनिफ्राय नै गासिबो नोंथांमोना नैबेखौ बुजि मोनदों ना बै गोलाव माबा स्प्रिं मेथाइ बायदि होनाया बियो माबा मैदेर होबथाग्रा मैदेर सट होग्रा बियो नैबे गाइसफोर ट्रेन स्टेसन माबा ट्रेन स्टेसन नङा ट्रेन साइटेन बियो एकदम सिदा बिथिं फालोफुं थाङो अरुणाचल थाङो आरोना बियो मालाबा देखायगोन र' बे ट्रेनजों थांनायनिबो बहुत काहानि दं आंहा आरो माबा ब्लग लाबोगोन र' ट्रेनजों थांनायनि नुगोन फाइनालि गाइसफोर मोनफैबाय न'आव नायदो मानसिफोरनि आखलखौ नायदो नुदों सिनेमा हलखौनो खुलिलायबाय जोंहा न'आव गाइसफोर नै नायना ला र' नुदों सिनेमा हल खुलिबाय नै नायना ला नै Hey guys, video ko moजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो guys बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय बाय बाय